लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खनसे गासैनिसिमबो बरायनायखौ जासिहरनाय थाबाय। स' लोगोफोर, नोंथांमोननि सेराव मोनसे फिसा ब्लग लानानै फैलायबाय, बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामनो सानदों। नायनानै नोंथांमोना मोजां मोनगोन होनना आसा खालामनाय थाबाय। ओमफ्राय आं ब्लग होयैया एसे गोबाव जाबायमोन। ओमफ्राय सासे आदाया आंखौ ब्लग लाबोनो होबाय थादोंमोन, बेनिखायनो दिनै न' लिरनायब्लाबो लाबोबाय। बेखौनो नोंथांमोना नायनानै मोजां मोनगोन होनना आसा खालामनाय थाबाय। जायफोरा नायनानै मोजां मोनो बिथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। आरो लोगोफोरा न' लिरगासिनो हाजिरा। ओमफ्राय दाख्लैबो खनसे लिरदोंमोन, ओमफ्राय दाख्लै लिरनायखाय देखाय नोंथांमोननो भिडिअ बानायाखैमोन। ओमफ्राय दिनै देखायबाय, नैथिं लिरखांबाय। ओमफ्राय बेफोरखौ देखायबाय दासो, मानो होनबा भिडिअ बानायगोन होननानै सानाखैमोन। ओमफ्राय दासो बानायलायबाय आरो गोसो जानानै। नै बिथां मोखां खैथि खिन्थिनाय हर लाजिदोनो न' लिरनायखाय, माने साफा नंखाया आरो न' लिरनायावलाय मा देलायबाय थानांगोन ना लोगोफोर। निसै ओमफ्राय नो खायसे लानो जायगा गैयानो, खान्थायावनो लादो। ओमफ्राय बेयाव लाल साहा फुदुंदो। ओमफ्राय नै जोंनिया हाजिरा मावग्राफोरा गेस गैया नैसा अरावसो दङ र' जोबदोसो गेसा। मा बुंनो आंलाय, आं बुङा दिपालिया न'खौनो लिरनो रोङा गाइस। होनबायबाय आं बा बरिया नुसोदोंलै खाथामखौबो। खैथाका नोंसोरनि हाजिरायालाय? जोंहानिया सावरिसो। खिथिबाय दे आं। इसा फिसाजोखौ हाबा हरां हरां जादों। लोगोफोर, नोंसोर जानो फैनोबा फैजागोन दे। खैनायानो नैबे न' लिरबाय थादों। नै देनां देनां देलायबाथाय नुगोन दे। जाबायना? नै जोंहाना हाजिरा मावसोदो गोदोरफोर मुवा। जोंहा हाबा फैबाय थादो बिनानावनि, नोंसोरबो नाहरनो बाहाय थफि गाननायाबो आइ दिपालिनि इउटुबाव नुगोन ना नोंसोरखौबो। आं हाबायाव नुगोनथ' र', हाबायाव मोसानाय भिडिअ लाबोगोन ना। बन्द खालामसै। मालै खर' जाखो जों नेबाय थानानै ओमफ्राय न' लिरखांनानै बेनिफ्राय दा जोंनि दंग'आव दुगैनो फैबाय थादों आरोना। ओमफ्राय नैबेयाव साबोनफोरखौ लादों। बेनिफ्राय नै लोगोफोरा ओइ सासेनिथ' मोखांखौनो नुवाखै खोमा, हाबसोबायसो थादों। सासेथ' मबाइलसो नायनाय बेस्थ'। ओमफ्राय जोंनि दंग'खौबो नोंथांमोननो एसे देखायगोन, जोंनियावनो दुगैनो फैयो आरोना। नै लोगोफोर, बिथिंजायनो फैदोंमोन, बे बिथिंजाय जोंनि गामि आरोना, बिथिंजायनिफ्राय फैदोंमोन। नै लोगोफोर, नैबेहाय दान्दा नुहुरनाया बेयाव जाबाय जोङो जिफोरखौ दोनो। ओमफ्राय बे खामफ्लायाव माने जिफोरखौ बुयो आरोना, बेयावनो जों दुगैयो। बेनो जायो जोंनि गाथोना बेनो। ओइ नै लोगोफोर, इथिंजाबो दुगैजायो आरोना, बिथिंजाबो दुगैजायो, बिथिंबो दुगैजायो, बिथिंबो दुगैजायो आरोना। लोगोफोर, दानिया आङो दुगैग्रोना लानोसै, दसे उनाव लोगो मोनगोन। दुगैखांनानै मोसौ लांनो फैलायबाय। न' लिरखांनानै माने दुगैदोंमोन नालाय, दुगैनानै मोसौ लांनो फै दुगैखांबाय नालाय, दुगैखांनानै ओरैनो थाख' गोरि लानानै मोसौ लांनो फैखाबाय आरो डाइरेक्टहाय। ओमफ्राय सानाबो हाबबाय, मोसौखौ हेंगारदोंमोन, मोनगोन ना मोनाथाय मिथिला, नायगिरलायदों र'। ओइथिं नुनाय बायदि मोन्दोंमोन र', नोंथांमोननो देखायनि जोंनि फोथारखौहाय। नै जोंनि फोथारा लोगोफोर, नैखौ हालेवनानै दोनबाय, मायबाफोरबो गायगोन खोमा, गायगोन ना फोगोनथाय। ओइ नैयाव नुदों र' मोसौखौ, मोनगोन ना मोनाथाय। मोसौखौ मोनफैबाय। बेनिफ्राय दा मोसौखौ न'आव लांसै। ओमफ्राय माने जोंहा बाबायाबो न'आव गैया नालाय, ओमफ्राय आइयाबो आरो दखानाव थानाय थाङो, बेनि थाखायनो मोसौ लांनो फैदों आरो। जेबो नङाना मोसौ लांनो फैनायालाय, मा गिदिर खोथा, खामानि मावबाबो न'नि नालाय लांनो फैखानांगोन। बाबाबो खारग'वा होननाय बायदि आरोना। ओमफ्राय दा लांसै आरो लोगोफोर। बिदिब्ला लोगोफोर दसे उनाव लोगो मोनगोन, माने न'आव थांग्रोनोसै आरोना। मोसौखौ लांबाय थानोसै आङो, नायलांबाय थादो लोगोफोर। मोसौआ जोंना मानैल', बे मोसौ फिसा ओमफ्राय बे मोसौ बिमा आरो एंगारनानै होदों। मोनबाय मोनबाथाय मोजां नाङो आरो। न'आव थाङो थांनाया थेवबाबो नागिरनो फैयो आरो। मोसौ लानानै फैखांबाय, फैखांनानै माने मोसौखौ खाबाय आरोना। खानानै आथिं आखाइ सुखांबाय, आथिं आखाइ सुखांनानै माने दा ओरैनो माने भिडिअखौ एडिटिं खालामखानोसै आं। एडिट खालामखांनानै भिडिअखौ दिनैनो आपल'ड होखानोसै, नङाबाथ' बांसिन मरनिंआवसो माने फुङावसो आपल'ड होयो नालाय। ओमफ्राय दिनै आङो होखागोन सानदों, मानो होनबा बे साननैसो आङो ब्लगबो लाबोथाराखैमोन नालाय, बिदि दैलि ब्लग होनाय थाङाखै, माने होआखैनो आं एसे गोबाव जाबाय आरोना। ओंखायनो आङो दिनै होखानो सानदों, नायनोसै होनाय जायो ना जाया। थेवब्लाबो माने भिडिअखौ एडिट खालामनानै दोनखानोसै आरोना। ओमफ्राय होनो हायोबा आङो होसिगोन, नायनोसै होनाय जायो ना जाया। बिदिब्ला लोगोफोर जायफोरा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायदों बिसोरनिसिम गासैनिसिमबो गोजोननाय थाबाय। बिदिनो आंनि भिडिअफोरखौ नायलांबाय थागोन होननानै आसा खालामनाय थाबाय। स' बिदिब्ला लोगोफोर दिनै भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै। आरो जायफोरा आंनि चेनेलाव गोदान अन्नानै प्लिज साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना। आंनि भिडिअखौ नायनानै बोरै मोनदों। बिदिनो आङो सम सम भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन नोंथांमोननो। जायफोरा माने नायबाय थायो बिथांमोना आंनि भिडिअखौ नेनानै थायो जानो हागौ। सासेबाबोथ' आंनि भिडिअखौ माने नायनानै मोजां मोनग्रा थायो नालाय, सासे सानैबाबोथ' थाखागोन नालाय। आंहा माने भिडिअ बानायनायाबो बांद्राय मोजां जाया नालाय। ओमफ्राय सासे आदाया आंखौ होनदोंमोन आरो, बिनानाव नों मानो भिडिअ लाबोथाराखै होननानै, भिडिअ लाबो होननानै बुंदोंमोन। जानो हागौ आदामोन आंनि भिडिअखौ नेनानै थायो गुबुनाबो, ओंखायनो लाबोबाय आरो फिसाबाबो। नोंथांमोना नायनानै मोजां मोनबाय होननानै आं आसा खालामनाय थाबाय। बिदिब्ला लोगोफोर दिनै भिडिअखौ एसेयावनो दोननोसै। नेक्स्ट भिडिअखौ थाबैनो लाबोनो नाजागोन। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन आरोना। बेनि थाखाय एसेनोसै, बाय बाय।